आं खिगोरनो दे रुको जरा Hey guys, welcome back to my new vlog. Good morning guys. दा फुंनि 7 बाजिगासिनो टाइमा आरो अखा फ्रि गोलैगासिनो थेवबो आङो ब्लगखौ बानायगोन. अखाया गारबा हामसिगौलै सान्दुं दुंबा मोजांमोन एकदम बानपानि जाजोब्बाय बानपानि. थ' anyway थ' ब्लगखौ सुरु खालामनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि ब्लगा मा टाइप जागोन मर्निं टु नाइट माने फुंनिफ्राय लानानै आं मोनासिम ब्लग बानायगोन मा खालामगोन मा खालामा एकदम नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअनि गेजेरजों माने खिथिनो आङो नाजागोन. थ' गाइस सुरु खालामनोसै. थ' गाइस आं नैबे बिबारखौ गायनो नागिरदों नै फुल. ओइ मा बिबार बियो? हा एक्चुअली बे बिबारा ना गुफुर अके गुफुर बेखौ आङो माने बुस्थुआ बे मानलायो आरोना ओरैबायदि जावथुम जायो बे बिफाङा ओरै जायोना ओमफ्राय एकदम बिबारा गुफुरदि जोंनावबो दं दि होजोंहाय. दा बिबारनि नामखौथ' मिथिला आङो देनां देरबा लाखिनोसै नङा होमबा मा बिबार नांगौ साइसलै बे बिबारा गुफुर दावदैफोर बायदिनो फिसा जंब्लिद साइसनि. थ' जियानो जाथों बेखौ देनां खिथिगोन बिबारा बारबारा नङा होमबा आरो बहायबा आं ब्लग खालामबाय थानायाव नुबाला आं फट'के ओरै भिडिअ लाबोगोन नै बिनि मोननानै. थ' गाइस बिदिब्ला जों अखा फ्रि हानायावनो गायनोसै दे. नों गायनोसै ना हो आं गायनांगौ बारलांदो जेवराथिं नों बारलां जेवराथिं अखा हादों जावथुम जायोबो मोजांनो. गाइस आं नै बावनो गायनोसै बाव माने जायगाया एसे मोजां आरोना माब्रै मोजां माने एसे खुला आरोना बेखौ गायनाय लोगो लोगो जेब्ला बिबार बारगोन अब्ला जों माने थुप खानो मोजां जागोन माने खानो मोजां जागोन आरोना. दे नैयाव फांसे गायनोसै थुना होबा जायो दा? ओइ र' मोजां खालाम सोथार लासैनो बायगोन बायालै. थ' गाइस नैबे मा बुस्थु मिथिगौ लेवारा सिरिबाय गोरलैलैनो उरांखो गोलैबाय आरो नेक्स्ट नियाव गायनोसै दे सिंहरदो. थ' गाइस नैबाव गायनोसै बायगोन थ' गाइस मा होननानै बुङो नै बेखौबो गायदोंमोन दा नैबे बिबारा तमाम गोजौ जाबाय आरो गिदिर जाबाय आरो माने बिबारा नै बियो जा मोजां मोनो मिथिबाय माने बियो 12 मास थायो फुला बांसिन 12 मास थाया 12 मास बारो होनना बुं. 12 मास थ' गाइस 12 मास बारो बिबारा नैबे 12 मास बारो. जेब्ला फुजा होनो नांगौ अब्ला थप मोनो आरो मोजां. ओमफ्राय आंनि फुल लायनोसै बारो मा फुल मोनलाय आं मोजां मोनग्राया थांखु फुल सेपालि आं ओरैबायदि मोजां मोनो सेपालि बिबारखौ सेपालि बिफांखौ दा बेयाव नुदोंमोन ना जों लामायाव बेयाव लायनानै गायफिनसै ना. बिबारा ओरैबायदि मोजां ना गुफुर बेबो ओमफ्राय एसे गोमो थांदेरलायो बेखौ ओरैबायदि मोजां नुयो आरोना जि मोजां मोनो आङो. ओमफ्राय आरो मोदोमनियाबो ओरैबायदि गोथाव आङो जायखिया गुफुर होननाय बिबारखौनो मोजां मोनो बिराद मोजां मोनो आं गुफुर बिबारखौनो. थ' गायनोसै जोंहा उदै नांलायदों गायनोसै माने जों लायनोसै आरोना सिखादों ओरै खालामलाय नों होमबालाय खर'फिनलाय थां आं खिगोरनो दे. आं बाया रुको जरा माने न'नि एसे खोलाहानो आरोना बारिथ' नङा बे लामा जिङावहा जोङो नैलाय मोनबायानो नैबेनो न' नैबेनो मोनबायानो नै दोंना गैया नायलाय नैबे फांसे आरो नैबेलाय बेबो दे दो हाथ में ना इसको यहाँ पे रख दो पहले एक मोनसे जाबाय फांनै मोनबाय जथेस्थ' बेनो बेखौ दा न'आव गायहैनोसै. बा मालाय साथाया जा मोजां दिंखिया दंफांसो बियो दिंखिया दंफां गायनो नागिरदों. औ गैलालै अरबाय थ' गाइस बिबारखौ दा फुलि गायदोंमोन नालाय नैबेखौ खोबहैनोसै एसे राउन्ड मारिनोसै नङाबा बेखौ बोरमा अमा डिस्टार्ब खालामगोन ना ओंखायनो आं बेखौ खोबना हैनोसै आरोना. थ' गाइस नायलांबाय थाबानो जाबाय. नै गाइस केक वाव माने जा आफाया टाउन थांदोंमोन नालाय थ' नै माने केक लाबोफाबाय जोंनि थाखाय. थ' मोनब्रै दङ बेयावहा. थ' सासेयाथ' उन्दुबाय थादों खोमा अखा बोथोरमोन नालाय दासो अखाया एसे हागादों स्रां जाबाय उन्दुदों खोमा र' एसे थांनि आं. सौराय गैया तुम नै केक लाबोदों आफाया. ओइ आयै केक बायगोन र' केक टूट जाएगा नै केक लाबोदों आफाया नों बिहरनायबालाय केकखौ हा ओइ आया ओइ होनबा हारसिं जाजोबनोसै आं
ये देखो नालाय भिडिअ लाबोदोंमोन आङो ओं भिडिअ लानामोन थ' गाइस माने आङो भिडिअ लाबोदों नालाय उन्दुदों मानसिया ओंखायनो भिडिअ ओंखारनो लाजिदों बियो नाथाय लाजिदों माने मा केकखौ मोनजाला बियो नङा होमबा ना मा बुङो लाजिनाय माने केक मोनजाला बियो लाजिनाय माने खाजि गोमानाय गैला बियो केकआ गोमासिगोन बेहा र' आं होख्लायनोसै ए जानायावबा डेन्जार बियो मिथिया ना थ' गाइस बिदिब्ला एसे सिखारथोंसै फ्रेश जाथोंसै केक जाथोंसै बिनि उनाव फिन लोगो मोनफिनगोन नोंथांमोननि गेजेराव माने नोंथांमोननि भिडिअनि गेजेराव ना थ' गाइस दा दंफैयो आङो जोंनि बारियाव नै नोंथांमोनाथ' नुगासिनो खोमा नै माबा मा बिफां होनना बुङो र' खाथियाव खिन्थिनो आं नैखौ मा बिफां होनना बुङो निस्थां ना सेलथौ ना मा बुङो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय एक्सुवेलि आङो सेलथौ होननानै बुङो सेलथौ बेयावबो गायदों आरोना गाइस आं सिनेमेटिकआव खिन्थिगासिनो र' थ' सिनेमेटिकआवहा नुबाय जानांगौ माबायदि नुदों नैबे बिफांफोरखौबो बांसिन आफा गायजोबदों आरोना दा माने जोंहा आफायाबो बिराद बिफां लाइफां गायो मिथिबायना बा बिफां लाइफांल' नङा जिखुनु मैगं थाइगंआनोबाबो र' आं एबारनिफ्राय सेस खिथिजोबगोन आं मिथिबायना गाइस थ' आरो जोंहानि फख्रिया पुरा दैया नै अखा हानायजों पुरा लोमजोब्बाय नायनो नै नुबाय नैबे नारेंखल नैबेखौबो आफा गायदों नैयावहा थायदोंमोन खिन्थु दा गैला मा जाखोथाय नैयावहा दं आरोना नैलाय बेखौ गरम बोथोरावहा बिदै लोंनांगौ बास ओमफ्राय मा होननानै बुङो माखासे गायदोंमोन माबा लामाखिनियावहा ओमफ्राय थैबाय आरोना थैबाय माने एम्फौ जादों गुदियावहा ओमफ्राय सेटेप टाटा बाय बाय गुड बाय थ' गाइस मोनाबाय अखाबो हाबाय दा जोङो डिनार खालामनोसै एसे गोसा बुंनांदों मानो होनोब्ला अखा एकदम धामाका अखा आरोना आमलेट थास आथिं ना मा थास आथिं ना ओके थास आथिं ना वाव ना आरो मैथा बांगाल थ' फाइनालि डिनार खालामखांबाय दा डिनार खालामखांनायनि उनावहा आं फैबाय स्टुडिअ'आवहा एडिट खालामनोसै थ' गाइस दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना मारै मोनखो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो बाखि नोंथांमोननि सायावसै थ' गाइस नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन दिनैनि ब्लगा एसेनोसै गुड नाइट जायफोरा मोनाव नायगासिनो जायफोरा फुङाव नायगासिनो गुड मर्निं जेरै नायदों बिदि हरबानो जाबाय थ' बेनोसै थेंक इउ स' माच नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन